बिटिआर जितु सुक्ति जि एकर्ड जालांबाय बे एकर्डनि दफा मथे 6.3 क्ल'ज जि आयदा बे आयदा मथे जितु जानो गोनां जों आसा खालामना बेनो सनितपुरनि जानानै जे भेन्सार स्कुलफोरा सरकारि जायै जाखिनि दुखु दाहा जोंहा फोरोंगिरिफोरा दङ बै दुखु दाहाफोरखौ नै बिटिआर एकर्डनि गेजेरजों जितु जानाय लामायाव फैबाय बे फैनायनि थाखाय जों गासै भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफ्रा मोनसे आसा मिजिं लादों दि जे जाहाथे सरकारनि बागै नै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जे फरायसालिया जालांगोन आसा मिजिंथिदों बे दफा फारियै जाथों आरो जानायखौ जेब्लायबो आसा खालायबाय इयुनाव हास्थायनानै जों जेब्लायबो आसाया बेनोदि मिरु फरायसा आफादनि गेजेरजों जि खामानि मावलांगोन बे खामानि मावलांनायाव जेब्लायबो भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफोरनि मोनसे एकता खौसेथिनि गेजेरजों जेब्लायबो जों मदद होगोन आरो बे मददनि गेजेरजों जाहाथे खामानि मावलांनायफोराव बिथांमोनाबो मोनसे इन्सपिरेसन मोननो हायो जोंबो जाहाथे बिथांमोननि खोथाफोरखौ लानानै जों खामानि मावलांनायफोर जाहाथे सुबिदा जानो हायो आरो मोनसे खोथा रोखा जाय हान्जाफोरा जाहाथे फैनानै दिनै बे गोग्लैसोनानै थानाय ओनसोलफोरनि माखासे शिक्षा अनुष्ठान ओनसोलनिफोरनि माखासे जौगाथिनाय हाबाफारियाव बादा होआ राजनितिक खान्थियारिफोरखौ जानाय फैनानै ओनसोलारि गामियारिफोरखौ जाहाथे बेबायदि एना एनिफोर बा बायदिसिना खोथाफोर बायदिसिना प्रलबनफोर बेखौ जाहाथे होनो हाया जाहाथे जोंनो नांगौ शिक्षा थायोब्लासो ओनसोला जौगागोन आरो शिक्षानि गेजेरजोंसो जों इयुन हास्थायनाय लामाखौ मोननो हागोन आसा खालायबाय फरायसाफोरनि बे नेतृत्व एबा दैदेननायनि गेजेरजों जों फोरोंगिरिफ्राबो 100% आसा फारिबाय आरो जों मिजिंथिदों बे सुक्तिनि गेजेरजों गासैबो भेन्सार फरायसालिफोरा जागोन होननानै आसा मिजिंथिनाय जाबाय। दिनै जोङो एसे गोजोननाय मोनदों मानो होनबा दिनै जोङो भेन्सार गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि हिसाबै जों गोबां भुगिबोदों जेरै जोंहा गोबां दुखु दङ जे जोङो गोबां बोसोर जोङो भेन्सार फरायसालियाव जोङो खाथिबोबाय नाथाय जोङो गरसेबो जोङो फैसानि बेलायाव बा रांनि बेलायाव जोङो रावनिफ्रायबो जों सहाय मोनाखै जोङो गावनि फिसा-फिसौखौ जों फोरोंनायाव जों जेरैबायदि जोङो सहाय होनो हायाखै जों बिफा महरै दिनै जों गोबां दुखु नांथावना मानो होनबा बे भेन्सार फरायसालियाव जोंहा गोबां जोंनि जिउखौ जों बाउसोमनानै जोङो खाथिगासिनो दङ दिनै जेरैबायदि दिनैनि बे मेलनि गेजेरजों जोङो गोबां रोखा जानो हादों जे जोंहा निट बेसनि गेजेरजों जोंनि माखासे भेन्सार फरायसालिफोरखौ लानायनि जा बाथ्राखौ बुंनाय जादों जों बेवहाय जों गोजोननाय मोनदों जों बेवहाय आसा खालामदों जे जोंनि फरायसालिया नैबे समाव हाबगोना रोखा बेनिखायनो जोङो साबायखर बावदों दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम जे जोंनि नैबे निट बेसनि गेजेरजों जोंनि फरायसालिखौ जुदि सोमानो हायोब्ला जोंहा गोबां जोंनि जा दुखु जारला जोंहा थुंगिगोन जों बेखौ जों मिजिंथिनो हायो आरो जोंनि न'खरनि जा जोंहा आर्थिक अबस्था बे आर्थिक अबस्थाया जोंहा मोजां जागोन आरो जोंनि फिसा-फिसौखौबो जोङो मोजाङै मोजां जों सोलोंथाइ होनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों आरो दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मोननै थावनि सा दैखाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालि आरो राङाफारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय नै माइनावस्रि इउएन एकाडेमियाव बे मोननै थावनियाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालि नि फोरोंगिरिफोरखौ लानानै जों दिनै सावरायनाय जादों दा बे सावरायनायनि गुबै थांखिया बेनो नैबे 2020 मायथाइनि 27 जानुवारि बे जानुवारियाव जालांनाय जि बिटिआर गोजोन गोरोबथा बे बिटिआर गोरोबथानि 6.3 दफायाव थानाय बायदियै गासै बर' बिजोंनि फरायसालिफ्रा जे सरकारि जानांगौ बै सरकारि जानांगौनि बेलायाव फोरोंगिरि आरो जोंनि माहारि गौथुमफ्रा माबायदि बिफाव लानांगौ बिनि सायाव लानानै जोङो दिनै सावरायनाय जादों दा बेनि गेजेरजों जोङो बेखौनो बुंगोन जोंनि सनितपुर जिल्लायाव दासिमहालागै हायार सेकेन्डारि आरो हाइ स्कुल बेखौ डाटाखौ बिहरनाय जि बिथोन बिलाइ बियो आइस अफिसाव दिनै सफैबाय एलिमेन्टारि सेक्सना दिनै सफैयाखै दा बेखौ लानानै फोरोंगिरि बिथांमोना गोनो गोथो जानांगौ खोथा गैया थाबैनो
बे डाटाया फैगोन उन सिगां डाटाया फैयोब्लाबो खामानिया जिहेतु एखे समावनो जोबगोन बे हिसाबै फोरोंगिरि बिथांमोना दिनै रोखा जानो हादों फैबाय थानाय समाव खौसेयै आगान सुरनो थाखाय बिथांमोना थांखि लादों दा बेवहायनो मोनसे खोथाखौ आं खावलायनो नागिरदों जायफोर फोरोंगिरिया दिनै सरकारि जागोन दा बिथांमोननि गेजेराव मालाबा गुबुन गुबुन जोंनि गेजेराव सोरबा डाटा लानानै दिनै सौग्रावलायनाय एबा जोंनो हर होननानै बेबायदि डाटा कालेक्सन खालामनाया जाबाय थादों दा बे बेलायाव फोरोंगिरिफोरनो दिनै रोखा खालामनानै होदों जाहाथे फैबाय थानाय समाव बे सरकारि खालामनो थांनाय बिटिआर एकर्डनि स्पिरिट बायदि जि बिटिआर एकर्डनि गेजेरजों जि सरकारि खालामनांगौ बै खामानिया जाहाथे थालाङा जोंनि गेजेराव जाहाथे नैथि सुबुं बा थार्ड पार्सना बाहागो लाफैना जोंनि गेजेराव बेले बेजे जानो हाया बेनि थाखाय जोङो दिनै गोख्रों थांखि लादों फैबाय थानाय समाव बिटिआर एकर्डनि सागोनगिरि हिसाबै दुलाराय बरपेटा आफादा जिहेतु बेहाय मैखोम बिफाव लादों दुलाराय बरपेटा आफादनि सायावनो निर्भर खालामनानै फोरोंगिरि बिथांमोना दिनै फोथायनाय लाखिनानै खौसे आगान सुरलांनो थाखाय फोरोंगिरि बिथांमोना थांखि दिखांदों